खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। नरेन्द्र मदिया सुबुं थुबुरमायाव बाहागो लाफैनो गोनां थावनिखौ गिबि मन्थ्रिया नायफामहैदों। कार्बि आंलंआव 1.30 कौटि बेसेननि आफिमजों लोगोसे 4 सुबुं हमजादों। बाक्सायाव साननि समाव डाम्पार आरो गेदेर गारिफोरनि खारनायखौ होबथादों। बुरलुंबुथुर दैमायाव 7 लाइमोना गोमानानै दं। महबन्दा साहा बागानाव सासे आइजोखौ खास्रि बिस्रि बुथारदों। काजिरङानि मैदेरा गोग्लैनायनि जाहोनाव साफारि राइडआ हरखाबै थाद'नांदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारखौ मासिनिफ्राय बोखारबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। नामरुपाव गोदानै गायसनजानो गोनां 12,000 कौटि रां बाजेटनि एमोनिया इउरिया बिथांखिनि अन्थाइ खाम्फाखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया 21 दिसेम्बर खालि बेखेवगोन। अन्थाइ खाम्फा गायसननाय हाबाफारिनि थाखाय नामरुपनि हाबसन कछारी पाथार ओनसोलाव मोनसे गेदेर सुबुं गमानि लाहार फाहार खालामदों। बेनि थाखाय थावनि थियारि खालामनाय जादों। गाहाय मन्थ्रिनि सुबुं गमानि थाखाय सान हर गोख्रोङै हाबा मावगासिनो आरो थियारि खालामनाया सोलिगासिनो। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुधबारखालि मोनाबिलियाव बै थावनियाव दावबायनानै खामानिफोरखौ नायफामहैयो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया थियारि खालामगासिनो थानाय थावनियाव थांनानै खामानिनि दावगानायखौ नायबिजिरो आरो गासै खामानिनि रिपर्टफोरखौबो नायफामफिनो। बे समाव गिबि मन्थ्रिया बुङो दि बेयो आसामनि दारिमिनारि आरो समाजारि सेक्टरफोरनि थाखाय मोनसे जांख्रिखांनाय आगान जागोन आरो बे हाबाफारिया भारतखौ हासार दिहुननायाव आत्मनिर्भर खालामगोन। बेनि अनगायैबो बेयो हादरनि रांखान्थियाव गोबां गोहोम खोख्लैगोन। बबेखानि 21 दिसेम्बर खालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया एमोनिया इउरिया बिथांखिनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै आसामबासिनो मान होगोन होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। कार्बि आंलंआव गोबांथार बिबांनि आफिम जब्द खालामनो हादों। कार्बि आंलं जिल्लानि दिल्लाइ पुलिस थानानि आसाम नागालेण्ड सिमायाव थानाय लाहरीजानाव पुलिसआ आफिमनि कनसाइनमेन्टखौ जब्द खालामनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारखालि हराव 6 माइल पइन्टआव पुलिसआ नाका चेकिं खालामनानै PB04 AE 7627 आरो PB03 BL 2975 नम्बरनि गंनै ट्राकनिफ्राय गासै 31 थफ्ला आफिमनि गेदेर कनसाइनमेन्टखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि पुलिसआ जब्द खालामनो हानाय 31 थफ्ला आफिमा गासै 25.31 केजि होननानै पुलिसआ बुंदों। जब्द खालामनो हानाय आफिमनि बेसेना 1.30 कौटिसो जागोन होननानैबो पुलिसआ आन्दाज खालामदों। लोगोसे गुबुन रायजोनि 4 ट्राक ड्राइभारफोरखौबो पुलिसआ हमनो हायो आरो बिसोरखौ पान्जाबनि पारगात सिंह, सन्दीप सिंह, जगराज सिंह आरो गुरचरण सिंह होननानै सिनायथिदों। बेनि सायाव बांसिन मिथिनो थाखाय पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाक्सा जिल्ला खुंथाया साननि समाव डाम्पार आरो गेदेर गारिफोरनि खारनायखौ होबथादों। बाक्सा जिल्ला खुंथाया मोनसे जर'खा फोसावथाय जारि खालामनानै साननि समाव डाम्पार आरो गेदेर गारिफोरनि खारनायखौ होबथादों। फोसावथाय बादियै फुंनि 7 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम डाम्पार आरो गेदेर गारिफोरनि खारनायखौ होबथानाय जादों। रिपर्ट बादिब्ला लामा जाब्रबथायफोरखौ होबथानो, आबहावायारि खैफोदफोरखौ खमायनो आरो रायजो राजाफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय बाक्सा जिल्ला खुंथाया बे बिथांखिखौ लादों। भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सुंद'यै BNSS 2023 नि सेक्सन 163 नि सिङाव डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट गौतम दासआ फोसावनाय बिथोनलाइयाव बुंनाय बायदिब्ला सालबारि आरो मुसलपुर ओनसोलाव डाम्पार आरो गेदेर ट्राकफोरनि खारनाय लामाखौ गोबां खहा खालामदों। जाउनाव फरायसाफोर, बैसोगोरा थाबायग्रा सुबुंफोर आरो जायगानि थागिबिफोरनि थाखाय खैफोद सोमजिहोदों। बेखौ नोजोर होनानै सानाव डाम्पार, टिप्पार आरो कनस्ट्राक्सन मेटेरियेल रोगानाय मिडियाम आरो गेदेर गारिफोरखौ होबथानाय जादों। नाथाय सोरखारजों गनायथि होजानाय मावथांखिफोराव नांथाबना थानाय गारिफोरनि थाखाय सिगांग्रो लिरनाय गनायथिजों लोगोसे होबथानाय समनि बायजोआव ट्रेफिक पुलिस एबा जिल्ला खुंथायजों थि खालामजानाय गुबुन लामाफोरखौ बाहायनायाव रेहाय होनाय जादों। मख'नो गोनांदि बे बिथोना थाबैनो गोहोम गोग्लैगोन आरो भारतीय न्याय संहिता BNS 2023 नि सिङाव आयेन सिफायग्राफोरा गोख्रों साजा मोनगोन। गुवाहाटी नोगोरमानि खारघुलियाव बुरलुंबुथुर दैमायाव 7 लाइमोना गोमानानै दं। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बुरलुंबुथुर दैमानि दैयाव गबनानै गोमाना थानाय 7 लाइमोनखौ नागिरनानै मोनाखै। NDRF आरो SDRF नि जवानफोरनि टीमा गं5 नावजों बुरलुंबुथुर दैमायाव रेस्किउ अपारेशन खालामगासिनो दं। बबेखानि रोजा खुवा खुनायनि जुनै दिनैबो गोमानाय लाइमोनफोरखौ नागिरनानै दिहुननायाव जेंना नुजाथिदों होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारखालि फुंनिफ्रायनो 7 लाइमोना बुरलुंबुथुर दैमायाव गोमानानै दं।
बुधबारखालि गोब्राब खुवा खुनायनि थाखाय लाइमोनफोरनि सह'खौ बोखांनायाव जाफुंसार जायाखै। बेनिखायनो दिनै फुंनिफ्रायनो एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ लाइमोनफोरखौ नागिरनानै रेस्किउ अपारेशन खालामदों। मख'नो गोनांदि बुधबारखालि सा 9 लाइमोनफोरनि मोनसे हानजाया खारकुलिनि भक्ति कुटिरायाव थांनानै फुजा होनो थाखाय बुरलुंबुथुर दैमानि दैयाव ओंखारनाय समावनो गबयो आरो बै समनिफ्रायनो साबा लाइमोना गोमाना दं। गुबुन 4 लाइमोनखौ जायगानि दिङा जावग्राफोरा गोथाङैनो बोखांनो हायो। दासिमबो गोमानानै थानाय लाइमोनफोरखौ गुवाहाटी नोगोरमानि अभिजित 20 बोसोर, बङाइगावनि रौनक सादक 20 बोसोर, बिश्वनाथनि उपेश कुमार 45 बोसोर आरो प्रताप 18 बोसोर, गुरगावनि सागर गौतम होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बादिब्ला साबा लाइमोननि नखरनि सुबुंफोरा दिनै फुङावनो जाथाय जानाय जायगायाव सफैदों। गुबुन फारसे बे जाथायनि बागै नखरनि सुबुंफोरनो खौरां हरैनि अजद थिखांदों। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय महबन्ता साहा बागानाव सासे बैसोगोरा आइजोखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बुथारजानाय आइजोखौ कुन्ति ताती होननानै सिनायथिदों। मिथिनो हानाय बादिब्ला दायनिगिरिया आइजोखौ बुथारखांनायनि उनाव लामा दथायावनो गावनि थुफि, गावारि बेसादफोर आरो बुथारनायाव बाहायनाय गोबौ हाथियारफोरखौ गारनानै गालांदोंमोन। जाथायसालियाव पुलिबर पुलिसआ नुजाथिहैनानै जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनायनि थिरांथा लायो। बे समाव बिबानगिरिफोरा साखिफोरखौ नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिखौ सिनायथिनो थाखाय जायगानि सुबुंफोरजों मोगा-मोगि जागासिनो दं। काजिरङा माहारियारि हाग्रामानि बागुरि रेन्जनि गंसे गावारि साफारियाव थानाय मासे मैदेरा बृहस्पतिबारखालि हरखाबै बेराम जायो आरो साफारि गाखोनानै फैफिननाय समाव माहारियारि राजा लामायाव हरखाबै गोग्लैना थायो। स्वर्णमय मुंनि मैदेरा लामानि मोनसे बाहागोखौल' हान्थामेलानि थाखाय लांदां खालामनानै राजा लामाखौनो खावसे होबथादोंमोन। जाथाय जानाय जायगायाव जुनार फाहामगिरिफोरनि बादिब्ला मैदेरनि देहानि बिदुङा हरखाबै खमायदोंमोन, जायनि जाहोनाव बियो लोरबां जायो आरो लामायाव गोग्लैयो। जेब्ला जों गिबि खेब बिखौ आनजाद खालामदोंमोन अब्ला बियो गोब्राब हालोदाव दंमोन। बिदुङाव हरखाब खमायनायनि जाहोनाव बियो थरथिं सिथरगासिनो दंमोन होनना सासे नुजाथिनाय जुनार फाहामगिरिया बुङो। मेडिकेल हानजाया थाबैनो इन्जेक्सन आरो हेफाजाबारि मुलिफोर होनानै जायगायावनो फाहामथाय होनायखौ जागायो। थै आरो गुबुन बाय'लजिकेल सेम्पलफोरखौ बुथुमनाय जादोंमोन आरो आनजाद नायनो थाखाय लेबरेटरियाव दैथायहरनाय जायो। डाक्टरफोरा बुंबावदों दि दानसेनि सिगां जोबथा आनजाद खालामनाय समाव स्वर्णमयआ मोजां नुदोंमोन आरो जेबो गिदिर जेंना नुनो मोनाखैमोन। जों बिखौ दानफ्रोमबो 1.5 दानावनो नायबिजिरो। बियो सांग्रां जानानै रेगुलार एक्सारसाइज आरो 2 साफारि ट्रिपआव बाहागो लायोमोन। नाथाय जोबोर गुसु जानायनि थाखाय दिनै बिनि बिदुङा खमायदों होनना डाक्टरा बुङो। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव गाग्लोबनाय जाथायनि सायाव एक्सन लानो जागायबाय हाग्रामा महिलारि आरो बिटिसि खुंथाया। बावैसो सान सिगां मोनद' हारिनो एसटि होनो सिगांनायखौ गोख्रों हेंथा खालामनानै हिंसायारि सोमावसारनायाव बिटिसि सेक्रेटारियेट मावख'खौ थेर-बेथेर खालामनाय जादोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै सोमावसारनानै बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव गेट जोखावनानै हाबदोंमोन आरो बिटिसिनि सेक्रेटारियेट मावख'खौ बांलादेश आरो नेपालनि बायदि थेर-बेथेर खालामदोंमोन। बे जाथायखौ बिथा खालामनानैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारखौ मासिनिफ्राय बोख्लायनो बिटिसि खुंथाया थांखि लादों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, डिपुटि रेजिस्ट्रार डक्टर बिरफुं नार्जारी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिमोनखौ मासिनिफ्राय बोखारनो थांखि लादों होननानै हाग्रामा महिलारिया मिथिहोदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारनि थुलुंगा होनायावनो फरायसाफोरा बिटिसि सेक्रेटारियेटआव हाबनानै थेर-बेथेर खालामदों होननानै हाग्रामा महिलारिया अजद होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।